this town. I'm saying, love her if you wanna go, I'm down. बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं जाय बिजाबखौ नोंथांमोननि सेराव बेखेवनो नाजादों बे बिजाबा गांसे बिजाब नङा। एक्चुअली बियो सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबफ्लेनाय लिरथुमना दोननाय गोसोखांथि थफ्लासो बिसम्बि। बहा थांनो सनसुलि? आदा मोनासो जेराव लाङो। थै माने आगोलनि सकसिम थांगौमोन आङो। जायगायासो खालि दंना गैयाथाय? फै फै, जायगानि जेबो आंखाल गैया। गारिनि जायगायाबो खालि, मानसिनि जायगायाबो। गोसोब्ला आंनि गोसोनि लांदां जायगायाव जिरायनानै थांनो हागोन। नटी बय। गारिखौ बेवहाय मानो लाखिफैखो? आंथ' आगोलनि सकसिमसो थांगौमोन। अजानेमन, नों मा जिंगासिदोंलै? नों जेराव थांगोन जों नोंखौ इयावनो दोनलांगोन दे। इसे पेले थरा मस्ति खालामनोलै। खाबायसो माथो। Woi, istri Barbie! Wah, bawa sama tele. Wah, agak buka. Aku blank keren nuan udah. Karena kecil. Ayah!
जागासिनो नामालाय जेबो गिफ्राखै दे ओइ बुखांबायबा थांसैथ' होदो मा नायबाय थाखो बिदि सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननाय थाखानाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बलात्कार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा माइन' सिखावनि कसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानायमोनबा नोंखौनो जखागौमोन आङो थोद मुगै सुगै आंलाय नोंखौ मानो साला सुवारफोर जेबो खामानि उदांस्रि सालाफोर मिनिनो फैदों जेबो खामानि उदांस्रि जागारनाय जेबो खामानि उदांस्रि साला जेबो खामानि मिनिनो फैदों अमाजन फैसाखौ खांना लांजोब्बाय मा खावनानै लांबाय साला सोर हिनजावनि दख'ना सिङाव हाबना दंमोन फैसाखौथ' लांबायानो जौनि माखासे बथलखौबो खावना गालांबाय थै चिथा सोरनि मालाव आखायनाय बायदि मोनदों बे सिखावफोरखौ खेबसेल' हमना मोनदों आङो थाफ्लियाव ओरैबायदि बुगोन बिसोरनि थाफ्लाखौ आङो बुयै बुयै ना बाथोनाव सोलायहोगोन आङो Oh my God! बै रांगाव सिखावफोर खालाम थाबैनो सिखावखौ हमनायनि बेबस्था खालामनो हो जागोन माहाजोन बाबु सार दा साला सुरर फुटा बिदे गलानिफ्राय गफायनायनि फिसा स्टप बे आखिखैजाय ना मासि मुथा हा एखैजायनिया मिहि मिहि जादों ना ना मा मोद्ला दालालि ओं माहाजोना थाफ्लि फानैखौ गोख्रै लाबोनो होदों मा औ माहाजोना थाफ्लि फानैखौ बुयै बुयै ना बाथोन खालामगोन होनलायदों थाफ्लि सोरनि थाफ्लि मा फाग्ला फाग्ला बखिदों नोंलाय है नोंबो बुजिथारा बै सिखाव सानैखौ थाबैनो हमना लाबोनो खिन्थादों आच्छा बेखौसो बुंदों बेखौनो इसिबां सिगियो नामा नो टेनसन दे बे फाग्ला माहाजोननि खोथा बुंबाथाय बिखाफ्रा गुलदुब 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 मोनखांलायलांलै आंहा आया साराबो माथो गिखलाथार दाय साला 5000नि मटर टायार मोदोमाना हनै माहाजोन बोराय फैदों खान्थालाव बेगर गैया ओइ साला नों
जासिगोन रे माहाजोन बाबु साब्रै फारनैखौ अ नङा अफिसारा सिखाव सानैखौ थाबैनो हमसिगोन होननानै बुंदों आइजोनिया बोरो जिनिया अ जिनि जिनि
बहा थांदोंमोन मादैमोना आरो बहाथो थांबावनो नोंसा नोम्फानि फारामावनो जौ सावनो थांनायदो जों मादैमोना गुबुन खामानिखौनो मावजायोमोन ना बे गाज्रि बेसाद बानायनायावलाय मानोथो नांथाबबाय थाखो नों गोबां खोथा मिथिनो दंबावो जिनि नोंसा नोम्फाया सासे रायखसो नोंसा नोम्फानि आगानसे बारगा थांनो हाया जों नोंसा नोम्फाया जा बुङो बेखौनो मावनांगौ जायो जों नंगौ दिनैसिम जोंनि सासेबो गथ'खौ फरायसालियाव गाहोआसै बेयाव सोरबा सासे हेंथा बुङोब्लानो बेनो थांना थानायनि मोन्थायखौ खोमानानै लानांगौ जायो दिनै गासै बेसेबां माल दैथायखो बाहाजोन बांसिन माल थानाय गारिखौ क'क्राझारजों दैथायनाय जादों खम माल थानाय गारिखौ गुवाहाटीजों दैथायनाय जादों गुवाहाटीजों एसेल' माल दैथायदों नाथाय मानो जेथिंजाय जोंहा बेफार फालांगिया बांसिन जायो बिथिंजायसो खम हरदों माहाजोननि खख्लायाबो खालि जाथारबाय खोमा नुवाखै होनबा गुवाहाटीजों थांबाय थानाय बांसिन गारिफोरानो सुरि जागासिनो दं नंगौथ' नाथाय सोर इसेबां साहस गोनां सिखाव ओंखारखो आंनि मालाव आखाय होनो हानाय माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आं बेखौ जायलाब बुं माहाजोन नोंना फिसाजोआ हस्टेलनिफ्राय माब्ला सफैगोन साननै उनाव आइजिनि नों दाबो उन्दुआखै आफा बिदि गाज्रि बेसादनि फालांगिखौ मानो खालामो नों आइ सना बेफोर बेफार फालांगिया मोजां गाज्रिनि जेबो खोथा फैया फैसाया बबेथिं बांसिन फैयो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायो आइ फैसा आर्जिनो थांनानै गुबुननि जिउ संसारखौ दंस' दा खालाम आफा नङाब्ला उनाव भुगिनांगोन जेनि मा जाखो माखो एसेबां गोसा होसिख्रावखो बिमा जेनिखौ गाबोन सहराव दोनहैफिन नाथाय मानो मैयासो फैबाय गथ'आ गाबोनलाय मानो दोनहैनो गोनां जाखो आं जा बुंदों बेखौनो माव गोग्गोम लुथिबाय दिनै गोजां बोथोरनि ड्रेस बायनांसिगोन गाबोन गोजां बोथोरनि ड्रेस बायग्रा बहानिबा मालै आहा गोजांनाय गैया नामा गावहावले गोदान गोदान बबेनि गोदान गोदान नुखो नोंलाय फैसाफोरखौ मोननाय समावनो बुथुमनानै लाखानांगौ देनां नोंनिनो हाबायाव खामानि होगोन मा बुंखो आंबो हाबा जानो मोनलायगोन आंलाय सानदोंमोन बालुन्दा जानानैसो थालांगोन जमाय बुन्दु जमाय नाङालै आंनो गोदान थोदान ड्रेस नांगौबा लं थङै थागोन आङो देलाय मोदोमा एसे नानानै होलाय हाय अबाहाय मेंनायफ्राव फाग्ला बुङो नायां खैनाखौ नांगोना नाङा नोंनो नांगौलै बुन्दु दिन नागोन आं गुड बय मानब बै बुहुम बिखायाव थानाय गासै सिखावफोरनि राजाया आंनो नामाथाय होद मिन्दला गावखौनो इसिबां दुगानानै दाला खावनानै लाबोनाय माला नायग्रो मैयानि बायदि दावदै गला मोनाबानो जाबाय रौलाय साला सुवा गोनां खुगाजों मा आजे बाजे बखिलाबाय थायो गिलिर मोनलांथारदों माथो बुस्थुखौ नायनानैथ' खमैबाबो 20,000सो थानांगौ नायनि र' फाग्ला हे ओ बाबा
बाबा गुटका मेन्डेलाया सिखाव जानो हागौ नाथाय बेफोरबायदि निसा बेसादखौ माब्लाबाबो नेभार बोरो फैसाया नोंजों थाफाबा सामफ्रामबो रानो रानोसो थैलांनांगोनलै साला मानसि अथयजब्रा फारसेखै नायथ'वाखै आं नायनि बोलो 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 आइ लक्ष्मी बोलो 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 ओइ साला सोर भिखारिनि पकेट मारिफ्लांखोलांलाय दिनैलाय ओइ साला मोजाङै खोनासं सिखावखौ हमनो हायाब्ला राबन माहाजोना जोंनि थाफ्लिखौ हाख्लानानै थुन्दुरि खालामनानै जागोन आयु मासि लेथ्रा माहाजोन बिलाय मानसिनि थाफ्लिया गिसिखिन थुन्दुरि जाजालाबायो जाम्बि गाव जाया सैमानोसो रानना होगोन बेखौ बुंना आंहाथ' बिनो गोनां गैखाया सार मानो माने आंहाथ' थाफ्लियानो गैखाया आयु बे फाग्ला माहाजोन जानाय नङा थ' गोख्रै नागिरनोसै फैद' बे फाग्लिनि थाफ्लि फारनैखौ मोनब्ला बे राबन माहाजोना अहा थालथाब बुगोन आइजेनि जेनि आइ रागाजोंनो एसे बुंफ्लांबाय आङो बेखौनो रागा जोंबाय आरो नोङो नंगौ आइ बिमा बिफा बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाथाबनो मोना आइ आफाया बुंनाय खोथाखौ गाज्रि मोननानै आं सहराव थांनो ओंखाराखै आफाया खालामनाय माखासे गाज्रि बिजनेसखौ नायनो बानानैसो आं थांनो ओंखारदों मा जाबावगोन नोंजोंबो दे सानैसो सहरावनो थायदो दे जेब्ला गोसोफोरखौ मोजां मोनगोन अब्ला फैफिननो हासिगोन दे साननैसोनि थाखायल' नङा आफा जासिमहालागै जौनि बेफारखौ बन्द' खालामा अब्लासिमहालागै आं फैया दानि गथ'फोरनि बाथ्रा सानब्लानो खरसबाव मोनो आङो ओइ माइकेल रुबल हाजिर माहाजोन नोंना न'आ मोजां नोजोर हो नङाब्ला थाफ्लि फारनैखौ बुनानै बाथोन खालामजोबगोन गोसोआव दङ माहाजोन बाबु बरिया थां थादो माहाजोन नमस्कार थादो माहाजोन नोंहालाय मा खैना गोदान बायदि गाबबाय थागौ आं साखा खुलिनो रोङा साखा खुलिनो रोङा ओरैनो बिगुमानि फिसाजोनि ड्राइभार जानो हैदों नोङो बोरमा खि दंना होगौ थां मा जादोंलै आदामोन लामानि मानसि लामाजों सोर थां बावदा सोंलाबाय थानायाव माबार थां बाब्रे एसेबां खुरिया माबा मोनसे हेफाजाब खालामनो हागोन होननानैसो सोंदोंब्रा नङाब्ला जोंहालाय मानि आंखाल थुदो बे बडि बिल्डारखौ एसे बुजिनो गोरों बायदि मोनदों आं बाबुमोन एसे रोंगौबा साखाखौ एक्सेस खालामना होलांदोब्रा बेखौनो बुंना रोंगौना रोङाब्रा na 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 na
जाबाय दे आदा अदिखौ हले मानिनांलै नोंनिखौ सोरां थ'दो Salah suat costume sense. Masih adua जाफ्लाना फैदों नोंलाय ड्रेस सोलायनानै रोदा गैया बिजौ गैया मा बुंलाबाय थाखोब्रा सार आं माथो जेबोखौनो बुजि मोनासै साला दसे सिगाङावसो सासे मानसिनि नङा सार नों थांनिनो दाय सिरिथा मोनथिगौ दसे सिगाङाव सार बे दसेखौ दहायबो बुंखांबाय बै उननि ससेखौ बुंदोब्रा आच्छा आंनि पर्सखौ खावना लाबोनानै एसेबां नादान जाफादों नोङो सालायबायसो माने सार सिखावा पुलिसखौ पकेट मारि दोनबाथाय एसे आलादा खोनायो नालाय खुगाया बन्द' खालाम आंनि पर्सखौ बहा दोनखोमाखो खुगाजों बुंनो हाया नामा नोङो सारनावबो माथो गन्डगल दंलै दसेबा खुगा मुथुनो होयो दसेबा बुंनो होयो बिमाखौ मोनथारलै सार आं नोंनि जेबो बेसाद खावाखै खावाखै नै बे सुन्दरिखौ आं हाबा खालामनो मोनथो खावमाराखै ना खावाखैलै सार दे थांदो दे ओइ गोरान खावाखैनो थुदो सार जायाखै नानी माना हरबाय दङ नानी नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं ओइ जोंखौ सिनायाखै नङ जोंखौ सिनायाखै सोरमोनलाय
नोंखौ लाजिबायलां ओइ सेंग्रा बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाबा मा खालामनो खिखौलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मेगन थाइनो खेख'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव na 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन Sony kada bidang. Tunggu dapat. Hah? Asal pun sulit macam. Oh. बे फाग्ला बे रखमसो जायो बे हायर लाबोलायनाय बिदि जायोलै फैसाखौ ओरैनो मोनदों नामा लरवा बरिया
बे खेबाव जुदि जोंनि जौयै खावजाबावदोंबा जों साथाम थाबनाया सेस এক দুই তিন শালা দাসমুন্ড বেটা হই আয়ু মুখরা চিন্নবরা শালা শালা মুদুং বেটা Waduh sih bang dia. Wata karke. Dene pura professional sikawni dress kannaनै थोदो सिखाव खावैनोसै न' जोम दा हमजालाबाय बालाय सुवा सिटि मा हमजालाबायनोब्रा मानो हमजाबायनो नाथाय बहा थांनो थौ फाग्ला जेराव मोनो बेयावनो खावगोन सोरनि न'खराव हाबग्रोनो गोजौ गोजौ बिल्डिं नायनानै हाबनांगोनब्रा दिनैसो दिनै पुलिसफोरजों हमजाबानो जाबाय नैबे सिखावनि राजा थानायाव मा खबर जारो हम बिसोरखौ ओइ खबरदार खबरदार हमनाङा आं जेबो खावाखै आं जेबो खावाखै ओइ जारो मादानि थाखाय हमखो नों जारौ सना हुगारलै आइ जारौ सना मादानि थाखाय हमखो सिखावखौ मोनबाय सार हमबाय नै मासो गोरा हमखोब्रा सार देलांगासिनो जों जारौखौ मा खालामखोनो आं नोंखौ हाबा खालामनासो गारथारगोन आं जारौ सोर नों आरो नोंखौ बिसोर मानो हमनानै लाबोदोंमोन बुं जेबो गिनांगौ गैया जानो हागौ जों नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन आं सासे गामिनि सिख्ला जाय गामियाव साननि समावबो अराय खोमसि जानानै थायो आंनि आइ आफाया सासे माहाजोननि सिङाव जौ जेराव सावनाय खामानि मावो आंनि आफानि देहा जोबोर गाज्रि आइ आफाखौ जोथोन लायै लायैनो जौ सावनो थांनो हाया जालांबाय बेखायनो बिसोर आंखौ
नों दा बहा थांनो सानदों? दालाय बेलाय बहा थांबावनो थाथोंसै जोंजोंनो। नों सिरि था। नों एसे साननानै नायग्रोबानो जाबाय। बेनि उनाव जोंनो खिन्थादो। नों आंजों ओरै फैलाय। मा स्टाइलनि खानाय जाखोब्रा बे मानब भाई? अभार स्मार्ट देखायदोंमोन ना नों? दा फुगिदो ना? नोंजों लोगोआव थाफाना आंहासो गाब्र'नांबाय। नो हखना लादो हखनाबो रायदोंनिखा लामा लामगोदो सोंलु सोंनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो खेबसे सोंनोसै आङो गावबा गावनि थाफ्लि फारसे फारसे अननाय दङब्ला इसे सानै हय खोथाखौ बुं नङाब्ला बे थाफ्लि फारनैखौ ओरैबायदि बुगोन बुयै बुयै ना गोरान बाथोन बादि खालामजोबगोन आं मिथिबाय सार मा गिलु बालु बाथ्राब्रा इसे गोरलै गोरलै सोंनो सार जों स्कुलाव थांफेरि मानसि आंनि मालगारिनिफ्राय रां सेखना लाबोनाय थफ्लाखौ बहा दोनदों नोंसोरो मा रांनि थफ्लाब्रा सार जों माथो जेबोखौनो बुजि मोनासै माथो रं एन्सार दुखु मोनबाय आं गोसोआव आंदै बान्दरनि आंदै गान्दानि जाबायलाय सार जाबाय थाफ्लि जाना दंबावो नालाय बे बुं थाबैनो बुं बिसोर सानै मानसिया ओरैनो हमजागारलाबायबाय जेबो दाय गैया मा गैयानो बिसोरबो सिखावखादा थेवब्लाबो थ' खनसे पुलिस स्टेसनाव खबर लाहैनो हे मोदाय गोसोमसो हरखो ना माखो नोंखौलाय थानायाव थांना मा सिनायथि होनो नोंलाय थ'दोब्रा आं माबा मोनसे खालामगोन नोंनि फाग्लामियाव सानसे आं गाब्र'सिगोनलै फै थांदो थां बाहायफोर बाबु मानै गाज्रि फाजि मोननो नांला नोंसोरनि थाफ्लिनि अबस्था नायनानै आंहासो गोजांसिउ मोनलायदों टेलमार्सा नोंनो माथो जोंखौ फैहोनायालाय थाफ्ले साफ्ले दोला होनाया जोंलाय माब्ला सोरनि फैसा थाखा थफ्ला खावखोब्रा नाङा फाङा ओरैनो दोला जोबाय नोंसोर सानैखौ नुजेननायावनो आङो सिखाव नङा बायदि सानखादोंमोनलै बाबुफोर अब्लालाय माथो हमना लाबोआ उइथा लाबोलै दे बाबुमोन दसे जिरायनानै थांदो जोंजों गोरोन्थि जाबाय नोंनि मेगना नुदोंना बै मेगना नुवाखै बे थाफ्लिया जोंना माबायदि दोलाना दं बबे थाफ्लिजों जिरायनो जोंलाय फैदो बै साला माहाजोनखौबो सुबिदा मोनथांल' र' बिखौबो ओरैबायदि बुगोना बिनि थाफ्लियाव बुयैनो ना बाथोन नङा मोसौ मैसोनि गोबोर बायदि खालामगोन आं थार फाग्ला नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो
जियानो जाबाय मोजाङै खायदा लानानै खि आरो बै बाबुनि सिगाङाव बेफोरबायदि दिन्थिना जाबाय थां लामाया गावस्राबाय आदा बहा थाङामोन नों आं नोंखौ बेसेबा नेबाय दंमोन आं आरो सानदोंमोन आं थाबायनो हायैखाय खामानि दामानि मावनो हायैखाय नों आंखौ गारनानै थांबाय बिदि बुङा राजु नोंनि अनगा आंहा बे जिउआव रावबो गैया नोंनि आथिं अपारेशननि फैसा नागिरनो थांनायाव एसे गोबाव जाबोबाय अब्ला आदा आं गुबुन मानसिफोर बायदि थाबायनो हागोन ना नों जेबो जिंगा दासि सानसेब्लाबो जोंखौ नायफिनग्रा सोरबा सासे इसोरा दैथायहरगोन सोरमोन नोंथांमोना आरो मा नांगौ न' बे रांखौ ला नाथाय मानो नोंथांमोनखौथ' आं सिनाय मोनाखै लादो जोंबो बे रांखौ ओरैनो होआखै माबा मोनसे खामानिनि थाखायसो होदों मा खामानि अब्ला दा सिख्लाखौ मा खालामबावनो आं हाबा लानोसैब्रा बांद्राय लरग' देखायनो नाङा नों गाब्रगोनबो सयथिबो सिख्लाखौ बेसेबा गियानि नुखायो दद्रद्र'नो सिख्लाफोरनि महराव दागोदो बिसिनि महिमाफोरखौ बुजिनो हानाया बिराद गोब्राब गावहाबालाय सामफ्रामबो नायखुमायो आंहाबालाय हेंथा आया बुन्दु मा मोदोमदोंब्रा नोंसोर सफैबाय आं नोंसोरनो ओंखाम संनानै दोनखाबाय फैदो जाहैनोसै आं जाया आं उखैनाय मोनाखै आं जागोन बिराद उखैखादों आं थ'दो जाहैनोसै हौवा हिनजावफोर बायदि सरि जाहैनोसै आइया सबाय ओंख्रि हाब हिट मजा एफा गोथाव ओंख्रि संनो रोंगौ दङ बे सामफ्रामबो संबाय था दे सामफ्रामबो बे दैया हले दैया आइया माथो साम'बो दङ
आदामोन माखौ इसिबां नायगोमोखो आदामोन नायगोमाफ्लांलायदों जारावनि मोदोमफ्रु मुङा मामोनलाय आं खिथायाहाय खोन्थाना प्लिज नोंनि मुंखौ जों मिथिनो बेसेबा हांखुर जाना दं माने आंनाव गासिबो सेंग्राफ्रानो बिदिनो मुंल' सोंफ्लायो बिनि उनाव लासै लासै गोसो थोनोसो हमो बेनिखायनो आंबो नोंसोरखौ फोथाया जारौ जों मालाय सेंग्राफोर बायदि नङा जोंनि गोसोआ मम बायदि जों सानैबो नोंखौ गेजेराव लानानै आलो गोजोनै फुथुना दोनबाय थागोन जारौ आंनि अननायाथ' जा गोदैखा नों आंनि अननाय लायलाय डायबिटिससो जालायलांगोन आयौ सिथर बाथर बेरामफोरखौ बुंलाबायो हगार आबै नानिखौ एसे एदाव हरनो ओइ नानि मा नाम मोनलाय नोंना जा समायनाखाहाय गावहा बे जोंनि मालिकनि फिसाजो बेखौ नायनायनि रावहाबो पारमिसन गैया जोंनो मोजाङै नुवाखै नोंलाय सिख्ला मानसि जानानै मानो नायनांगौ जोंखौ नाय आसानि देवल एफा गोरा आखाइजों बिलिरलाबायो 220 कारेन्ट भल्टनि सर्ट जादों हा लाबो hey बिथिं लाबो महाजन महाजन दिनै साननैसोआनो जाबाय बिनि बिसि गथ' गथायफोरखौ खामानियावनो हगारहराखै बियो मा फैसाया बांद्राय जाबाय नामा नङा महाजन बेबायदि जुसुनानै बेसे दिन सहायबावनो बिमानि देहायाबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांबाय नांगौब्ला आंनो गुबुन खामानिखौ होदों महाजन बाबु थेवब्लाबो आंनो नैबे जौ संनाय खामानिखौ दाहोसै साला मोनजा रोङिनि फिसा गुबुन खामानि नांगौ टेन्डार लेभेलनि खामानि नांगौ ना ओइ बेखौ हमना खुग्लुबा दोन नों माहाजोननो रायजोनि खा लाम मानि होसिख्रावनाय माहाजोन बाबु सोरनिबा थाफ्लिखौ बाथोन खालामगासिनो दं बुं मानोथो कल खालामामोन मानो कल खालामदों माने माबा माहाजोन बाबु बै सानै हमजानाय सिखावा गुबै सिखाव नङा बिसोरो सता मता पकेट मारसो बे सप्तासेनि गेजेरावनो नों आंनो गुबै सिखावखौ हमना होनो हाब्ला नोंनि थाफ्लिया बोरै लेखा कर'ना आंनि देहायाव कर'ना बै माहाजोना खाथियाव फैनो हायै बायदि na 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 फाग्लाया जेबोखौनो लिरनो रोंलान्दां
Stop now. Jam the nightclub, rock the disco. बावदा लाइजामा खालिसो माखौ फरायदों नोंलाय नों बेफोरखौ जेबो मिथिया मिस्टार रमनिकान्त बे मुंजों दागाबजि खिन्थु नोंनि मुङा रमनिकान्तसो आर मिन्स रमनि के मिन्स कान्त हेलौ रमनिकान्त नोंखौ दिनै हगारा लांफिन होनोबो हाय आं एखलखौनो नेगासिनो दंमोन ना नों बेनिखायनो रिंजास्लाबनानै थिखोबाय डन्ट बी अभार स्मार्ट आं गेमसो गेलेबाय दंमोन थेंक इउ लाइजामजों फोरमायहरनायनि थाखाय व्हाट लाइजामाव आं मा लिरखो लाइजामाथ' खालिसोमोन आरे बेखौनोथ' लजिक बुङो दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ बा एन्सार होआ लाइजामा खालि मिन्स गोसोआ खालि माने दासिम बे गोसोआव रावबो जायगा मोनथ'वाखै माने आं बे खालि गोसोआव बासा बोनो हानायनि चान्स दं एम आइ राइट मानिनांगोन नोंखौ नैबे जेनिया रावनिबो सेराव खर' गंग्लायाखैमोन नोंनो गिबि सुबुं थेंक्स आरे बे खेबाव मानि थेंक्स सोङालासिनो गावनि मुंखौ खिन्थानायनि थाखाय अ माय गड मानिबाय नोंखौ मा साननांगौ आं नोंखौ येस अर नो ट्राइ मर हार्ड बेबी एसेबां थाब गलिग्रा नङा आं अके बाय हेलौ हेलौ हे दानबायसो फाग्लाया माखौ मिनि मिनि हाबफैखोब्रा दैट जाम्बा बे फिलिंसखौ रमनिकान्तसो मिन्थिगौ आयौ लाजिबायलां किसिं किसिं जादोंब्रा जाम्बालाय बा इसिग्राब फास्ट साला फाग्लायालाय मा दाबो फैलियाब्रा माहाजोनजों बुजायनानै थोरसि गिना थाबाय नामा फाग्लायालाय सोर सिख्लाब्रा आं बेफोरबायदि सेंग्रा नङालाय होद फाग्लांसो आंखौ सिनायासै नोङो माथो सिख्लानि माथानो हौवाफोरनि बायदिसो आंसोलै मानब मानब फाग्लायालाय माहाजोनजों थाब्लायाव बुजायनानै फाग्लासो जाबाय नामाब्रा मा मोनजानलाय हिनजावफोरनि ड्रेसखौलाय गानलाबायनांगौब्रा बेफोरखौ आं उनाव खोन्थासिगोन सिखाव खालामला सिखाव खालामब्लाबालाय बे बाबुनि आथिंनि अपारेसनखौ बोरै खालामनो फैसाया जाबाय बेफोरखौ दा उनाव सावरायबाय थासिगोन दाथ'दो Bicep, triceps. आदा सानिया मा मिनिस लुबाय दं आं मिथिगौ दे जमिदों मा बुरु मिनाखैथ' आंबोथ' मिनाखैना आफानो खोन्थाहरनि र' नोंसोर सानैया सिख्ला लाइन मारिनाय घटनाखौ आफा महादे बेफोरबायदि दाबुं बिनानाव नांगौबा जोङो बै सिख्लाजों रायलायथारला
मोनसेल' कन्डिसनाव आं खोन्थाया कन्डिसन मा कन्डिसन जारो बुंलाय नोंसोर सानैया आंखौ गाबोन बेरायनो लांनांगौ ओ माय गॉड माहाजोना बोरैबा मोनथिब्ला जों सानै थाफ्ले फाब्रैआ सेसखा अके बिदिब्ला आं आफाखौ कल खालामसै जासिगोन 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 दे जासिगोन अके थेंक यू बे खेबाव जों सानैनि थाफ्लिया नारें खबला बिदि मोनाब्ला मोनलिया गाबोन लोगो हम नायबोलाबो नोंखौ मा एसे मोहिनी गोनां महर नोंनि सिरियै नायनाय मेगन खनाजों नुना गावखौनो लाजिखाङो अ मा खालामनो गोसोआ बोदो नोंखौनो नायबाय थानो फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव जावलिया जायो फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव नोंखौ लानानै बे जोनोमाव गोजोननि सिमां रनसायो सोलाय सोलाय मोजां नुब्लानो लाजिनायबो गैथारा अ मा खालामनो जौमोन बैसो मानोबा बुरखाय जाया अहाया नायबोलाबो नोंखौ मा एसे मोहिनी गोनां महर नोंनि सिरियै नायनाय मेगन खनाजों नुना गावखौनो लाजिखाङो अ मा खालामनो गोसोआ बोदो नोंखौनो नायबाय थानो फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव आखाइजों बुना खिन्थु कर'नाजों बारदेरगोन कर'ना दं आखाइजों बुनाङा र' बिदिब्ला नै लावथिजों बुनि आं हा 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 फैदो माहाजोन बेखौ मानो नांगौ गावनो मोनामा गैला दिनैनिफ्राय साख्रि बाख्रि डिउटि सिउटि मावला आङो घन्टा साख्रि बियो कर'ना जाना थैगोन माहाजोना कर'ना जाना थैगोन माहाजोना जेबो खामानि मावदों
जाला नोंसोर थासान्दियाव आंनि फिसाजोखौ बोरै खावना लानो मोनखो नोंसोर थासान्दियाव आंनि फिसाजोखौ बोरै खावना लांनो हाखो बिसोरो बै लाजेनाव थाना बाथ्रा खोनासं आंनि फिसाजोखौ सानैनि गेजेराव होफैनो हायाब्ला नोंसोरो बेनि फिथाइखौ मा मोनगोन नोंसोर मिथिगौ ओंखारलां नोंसोरो मालिक मालिक जों सानैनि बेथनखौ बारायनांसिगौ बायदि मोनबाय आं मालिक डिउटिबो होनांगौ थाफ्लियावबो बुजानांगौ बेथन नांगौ बेथन बारायनांगौ ओंखारलां ओंखारलां हेलो रावण आज माल क्यों नहीं भेजा घर में मेहमान पहुंचा दूं नहीं आप टेंशन मत लीजिए कल तो पहुंच जाएगा ठीक है अगर ऐसा होता रहा तो आपके साथ बिजनेस खत्म ठीक है रखो भी दोनदो बेफोर गाज्रि बेफारफोरखौ नङाब्ला नों गावनो माब्लाबा खैफोदाव गोग्लैगोन हा आंखौ बुजायनो फैदों नोङो थां उन्दुयै थां गाबोन जेनिखौ सहराव दोनैनो राहा खालामै थां मानो सहराव दोनैनो थाथों गामियावनो नों जाम्बि जाबाय नामा बे गामियावलाय बहा फरायनो बिलाय गावनि गथ'आबा फरायनांगौ गामिनि खुदियाफ्रा फरायनाङा बेलाय मा खोथा जाखो मा जाखो बेलाय थां उन्दुना थायो थां फंबाय बहा थांनो नागिरदों नों आदा आं सोहोराव थांना फैनि सोहोराव मा लायनो नागिरदों फंबाय मास्टार बाबुखौ लाना फैनि आदा गामिखौ एसे नायफिन खालामदो जागोन दे दा हारसिंसो थांसै नोङो नङा आदा आंजों लोगोसे जांगिलायाबो थांफागोन नोंसोर सानैबो थाथ'दा आदा बाजै आइजेनि नों जेबो गिनाङा हा नोंजों लोगोसे आयंनि फिसाजो लिनाबो थाफागोन नों जेबो गिनाङा आफा आं गामियावनो थानो लुबैयो नाङा आइ गामिनि बारहावाया एसेबो मोजां नङा नों फरायनानै गिदिर गोलाव जानानैसो न'आव फैफिननांगोन आइ आं नोंखौ खौरां लाबोबाय थागोन आइ आइजेनि बयजोंबो गोरोबनानै थाहै रावजोंबो नांलाय खमलाय जाहैनाङा जागोन दे आइ थां बिमा नों बिसोरखौ गारिसिम दोनहैदो थांदो थां जाला दिनै मानसिफ्रा फैदोंना फैयाखै सासेबो गैया माहाजोन बाबु दिनै माबा मोनसेब्लाबो खालामथारनांगोन नङाब्ला बिसोरनि साहसआ बांद्राय जालांगासिनो दं सेंग्राफोरनो खौरां हर बै हायाव फमा जानायखौ बुरखांनो हो जागोन माहाजोन गारिखौ लाखिथ'लाय बहा थांनो आदै सानराजा सोहोराव थांनो नानि फोरोंगिरिखौ लायनो थांनो फै जोंजों थांफानो हागोन नांथ'ला दे नानि नोंसा आफाया गाज्रि मोनगोन दे अब्लालाय दे थां बिफानि आखुखौ नायब्लाथ' फिसाजोखौ बिदि जागोन साना जोबोद गियानि जागोन बियो थौ Aboy, meguna naik aboy. Aboy, aboy meguna naik.
नुबाय रावनि आखलखौ माबायदि नोंसोरनि न'खरानो नोंसोरनि गोसोखौ आवलिहोदोंमोन नङासै नाय आं मा खालामनो हायो ओइ बोराय हगारनांगौ हगारनांगौ हगार एफा थेफाफा गथ'आनो एसेबां दं नाय नोंखौ माहाजोन नों मा खालामनो गोसो आंखौनो खालाम नाथाय आंनि फिसानि मोदोमाव आखाइ दाहो थार खोथाखौनो बुंदों नाथाय नोंसोरखौलाय मानो एसेबां थाब बुथारनो आंलाय एसे आमाय जुमाय गेलेनि ओइ फाय नांगोलखौ लाना फै Hei, kala kaliber. Habai. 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 Skar. Hei, kala tambra. Skar. Hur. Habai. Nauka. Hei, tambra. Gidi. Skar! Skar! Hur! Ini थाबैनो नुबायना माहाजोनखौ हेंथा होनाय साजाखौ गाबोननिफ्राय जौ सावनो थांफिनदो नङाब्ला Ayo. Lu aku di mana? Tulis semua kau ni bisa ni masih. Ayo. Nanti, ni apa terasa bosan ni semua kau? Ori orang ayo. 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 बिफा आं दिनै गावनि मोखांखौनो गावनि असे फिसानोनो दिन्थिनो हाया जाबाय बिदियाव आं गामिनि मानसिफोरनो आंनि मोखांखौ बोरै दिन्थिनो हाबावनो दा गाब्रैजु नोंजों आं दं आरो अरायबो थाबाय थागोन गोथार धोरोम बिजाबाव लिरनाय दङ सैथोआव सोलिनाय सुबुङा जेसेबांखि खैफोदाव गोग्लैया मानो सानसेबाबो सैथोजों सोलिनायानो देरहाखायो बिफा आं दिनै नोंनि साया मोननानैसो थांनानै थासिगोन नङाब्लाथ' आं गावनि जिउखौनो फोजोबनानै लासिगौमोन ओइ रिजु नों मानो बिदि बुंदों आं दङना नोंजों आदा बाजै मा दाबो सिखाराखै
आदै आदा बाजिखौ नुदोंमोन नामा? नुवाखै आदै। दे जांगिला मा जाखो सानराजा? आदा बाजिया न'आव गैया जांगिला। थ' नागिरनोसै थ'। आदा बाजै आदा राबन! नों मानसि नङा नों सासे रायखसो मानसिफोरखौ नों जुनाद बादिसो बाहायो आरो बेबो गामिनि मानसिफोरखौसो मुगैनाय मोनबाय आं नोंनि आखलखौ बिमा बांद्रायबाय नों आंनो बेसेखौबो बावनो बांद्राय सम नाङा आंनि बोसोन बायदि सोलिनोबा सोलि नङाब्ला बे नखरनिफ्राय बाहेर जानांगोनबो नोङो माहाजोन ओइ माहाजोन ओंखारबोदों ओइ माहाजोन जोबोद रागा जोंदों नङासै नैबे हाग्रानि राजाया आं नैबे राबना आरो नोंसोर नंखाय सेलमावजि जानानै आंजों नांनो फैदों नङासै खोनासंना ला माहाजोन नों नोंनि समखौ साननो जागायदो मानोना नोंनि जोबस्रांनायनि समा सफैबाय चेलेन्ज नोंजों चेलेन्ज थां नोंसोर बायदि नंखाय बिखायनो दमा आंनि खानायजोंसिबो सोमावनो हाया बे जाथायनि उनाव सानराजा आरो जांगिला आदैया सोरां आदाजों लोगोसे गामिनि मावरिया खुदियाफोरखौ लानानै गामिनिफ्राय ओंखारलाङो माहाजोननि हेंथायै जुजिनो गामियाव मा जादों मा मादों गासैबो जोंनि मानसिया सुलु लाबाय थायोमोन नों न'आव फैनायनि उनाव नों माला बायजोआव थांफिनगोन बेखौसो जों सुलु लाबाय दंमोन सहराव थांनाय समाव गारि पांचार जानायाबो जोंनिनो सोलोमोन जाहाथे सोराङा नोंनि सेराव थांनो हायो बेफोर गासैखौबो जों जोंनि थाखाय मावाखै बेखौ जों जोंनि गामिनि थाखायसो मावदों नोंसा नोम्फानि गासै बेफारखौ
सिलिंखार खालामनो थाखायसो जों बेफोरखौ मावदों। नों दाबो जोंनि खामानिखौ अगेन सानदोंब्ला जों नोंखौ न'आव दोनहैफिनसिगोन। नोंसोरनि थांखिया सैथो आदै, नाथाय मैलाखौ सुस्रांनो लानाय लामायासो थार जायाखिसै। हिंसानि सोलाय अहिंसानि लामाखौ लानायासो थार जागौमोन होननानै आं सानो। जेनि, नों बेफोरनि फिनखौ उनावसो मोनगोन। बिफा, नों आंनि फिसाखौ दिनै सानसेनि गेजेरावनो आंनि सेराव लाबोना फैनांगोन, नङाबा नों आंनि गोथै मोखांखौ नुगोन। रथ'लाय बिमा, नोंबो आंनि खर'खौ गुदुं खालामो। थां न' सिङाव हामासै थां, आंखौ एसे सान्थि सानो। आदै राबन, आंनि फान्दाव गोलैनाय सिखावा सानैमोन। सानैनि सासेखौ आंनो खालास खालामबाय, नाथाय सासेयासो बहा थांखोथाय? बेबो सासे सिख्ला लांखारनायनि खोथा बुंदोंमोन। बे सिख्लाया जेनियानो नङाथ'? सैथो खोथा, बे सिख्लाया जेनियानो जागोन। नाथाय आंनि फिसाखौ सोर किडनि खालामनो मोनखो? बेहालाय सोरजों सुर दङ? सुरा जेनिजों नङा, नोंजोंसो दङ। आंजों? सोर बेलाय? हेल'? मा खौरां माहाजोन बाबु? सोर नों? मा माहाजोन, दानो बावबाय आंनि गारांखौ? सान राजा, अब्ला गुबै फेलेना नोंसो? मा नांगौ? जेनिखौ मानि थाखाय देखारदों? सान राजाया आवगायबो जौनि हेंथायै गसंथेदोंमोन, दाबो बेखौनो बुंगोन। जौनि बेफारा बन्द खालाम, नङाब्ला नोंनि फिसाजो। आबे सालागि खोला! हौवा मानसि जानानै हिनजाव मानसिनि सोलो लाना दावहा नांनो फैदों। थां, आंबो बन्द खालामा। आंनि बेफारखौ मा खालामो नायनि आंबो। ओइ माहाजोन, बांद्राय सम नङा। नोंनि फिसाजोनि मोनफा मोनफा अंग आं नोंनि न'सिम दैथायहरगासिनो। दसे सम नेनायनि खस्थ' खालाम। जोंनि हारिया गुबुन हारिजों गादबजानाय मोनसे हारि। बे गोदोहां हारिखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनाय बिबाना नोंसोरनि। नोंसोर गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानांगोन, आरो बे सोलोंथाइजों हारिनि गेजेराव बारनाय गाज्रि बारहावाखौ नोंसोर गोथार खालामनांगोन। बेखौनो आं लुबैयो। मास्टार बाबु, बेफोर खुदियाफोरखौ नों मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थायोब्ला आंनि बेफार फालांगिया धंस जाजोबगोन माथो। माहाजोन बाबु, बे खुदियाफोरखौ अनसायदो। बे खुदियाफोरखौ सोलोंथाइ लानो सुबिदा होदो, जाहाथे इयुनाव गोथार मोनसे हारि दानो हायो। आरे आं बेखौथ' लुबैया। आंनि बोसोरनि अनगा बेहाय रावबो फरायनो मोना। नाथाय मानो माहाजोन? सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो बेफोर खुदियाफोरा जोंनि फालांगिखौ हमदांना मोनगोन। अब्लानो जोंनि फालांगिया बन्द जागोन। बे इनाय माहाजोन। हाय! जोंखौ बुजायनो फैदो। जेनिफ्राय थालिर थफ्ला लाना फैदोंमोन, बेहालागै ओंखारलांफै। ओंखारलां! ओइ मोनजारोङि फिसाफोर, माखौ गल' गथ' नायबाय थादों? हा? ओइ नोम्मा नोम्फानि जौ सावनायाव हेफाजाब होजा। खारलां! खारलां! दादै, दिनै राबन माहाजोना जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिखौ होखारबाय, आरो जोंखौबो फरायसालियाव थांनो माना खालामदों। नोंसोर फरायसालियाव थांनो मोनगोन। आं माबा मोनसे राहा खालामगोन दे। थां, नों उन्दुहैदो। जागोन दे। आदा, बे माहाजोना सिमा बारबाय। दानो बिनि न'खौ थांना सिरि सिरि सावनो नायगोन आं। बिदि नङा फंबाय, बिसोर जाबाय आखाइ गोलाव मानसि। जों बायदिया बिसोरजों फेरफाथिनो हाया। नंगौ आगै, बिसोरजों नांज्लायनानै खैफोदखौ लेंहरनायनिख्रुइ सिरि सिरि थानायानो मोजां। नङा बाजै,
बिसोरनो सोर बिदि जौ सावै सावै बेफार खालामना होनांगौ जाखो गामियाव सासेनिबो सावस्रिया मोजां गैलिया सानफा हर खाथियाव जिरायनानै जौ सावनाया एसेबां गोरलै खामानि फंबाय राबना जोंनि न'खरखौल' नोजोर होगासिनो दं मानोना बिनि इन्डास्ट्रियाव जोंनि न'खरनि मानसियाल' जौ संनो थाङा आरो थांनोबो मोननाय नङा दा नांगौ जायोबा राननानै थागोन मा मावनानै जानो आगै बे माहाजोना आबादबो मावनो होआ नोंसोर मा मावनानै रां आरजिनानै लाबोनो हानो गाबोननिफ्राय आंबो जौ सावग्राखौनो जाहैनोसै बिसोरनाव बाजै नों जुदि बे फाफि जायगायाव आगान होयोना नों आंजों जेबो सोमोन्दो गैया होननानै सानना ला मा खालामनो रिजु फंबायाबो थिगखौनो बुंदों आरो बियो जोंखौनो बिमा बिफा बायदि सानो बिनिखायनो बियो जोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया दे साव जेसेबां हायो एसेबां साव नोंसोरनिनो गाहाम गाबोननिफ्राय गंसेयाव माहाजोना 3 रांहाय बारायनानै होगोन होननानै बुंदों ओइ लायला मुजनु सानै अरा गोमोरबाय माहाजोन जोंखौ दिनै थांनो होथ'दो जोंनि देहाया जोबोद गाज्रिथार बेसेबां बिदि अर खाथियाव थाबाय थाबावनो हानो मा बुंखो मा नायबाय जाखो हमना लाबो बेखौ खेला मोनदों जोंजों खेला मोनदों बुग्लि जांगिला गामिनि साफ्रोम सेंग्राखौ ज' खालाम बे राबनजों दावहा नांनोब्ला जोंनि खौसेथिनि गोनांथि दं राबनखौ गिनानै रावबो ओंखारबोनो साहस खालामा सानराजा गिना थानाय सम गैला जांगिला हिंसानि हेंथायै गसंथेनांगौ जों बायदि लाइमोनानो जुदि हारि सुस्रांनायनि खामानियाव आखाइ होआ अब्ला मिथिखा हारिया सानसेबाबो गोमोरलांगोन मैया आं न'खर न'खर हाबदोंमोन गोबां सुबुंनि देहानि कन्डिशना मोजां नङा जौ सावै सावै बेमारि जालांजोब्बाय मा खालामनो बेसेराफ्रा गिबियावनो जों बे माहाजोननि जौनि बेफारखौ बन्द खालामनांगोन आरो बे गामिनि सुबुंफोरनि गोसोआव जों साहस होनांगोन जाहाथे माहाजोननि एगेन्स्टआव गसंथेनो हायो जौ सावालासिनो दि गुबुन खामानि मावनानैबो जिउ खुंनो हायो बे साननायखौ बिसोरनि गोसोआव सोमजिहोनांगोन बयनिबो गोसोआव सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजायनो हानांगोन जांगिला आयै आबा नोंसोर मा जाखो नोंसोर मानो सिखाराखै मा जानाय जांगिला दहाय सानाव दालालि बोराया रमनि बिफाखौ बुसै बुनानै हरो लोमजानानैबो दंमोन मानसिया मा जाखोथाय सानैबो फोथैनानै लाबाय रायजोफोर बेवहायनो बुजिनानै लादो बे मानसि सानैया मानि थाखाय अबथेरा जिउ खोमाना लानांगौ जाखो बेनि दायनिगिरिया सोर मानो गिदों नोंसोरो बेनि गुबै दायनिगिरिया बै राबन नोंसोर सानफ्रोमबो बिदाव जौ सावनो थाङो ना आरो थोजासे बिबांनि जौबो लोंना फैयो जायनि थाखाय नोंसोरनि देहाया नोरजिया जालांबाय अब्ला जों मा खालामनांगौ फंबाय जौ सावनायखौ नागार गावबा गाव फोथाराव ओंखारनानै आबाद माव माहाजोनाखि जोंखौ आबाद मावनो होगोन बिदि खालामोब्ला जों बयबो गावथो जाजोबगोन सोर खासेखौ गावनो बिलाय जों गासिबो खौसे जायोब्ला बे गावनो गाव फावसायलांनांगोन नोंसोर बयनिबो सिगां आं गसंग्रोगोन नोंसोरनाव गुलि नांनायनि सिगां बे गुलिया आंनि बिखाखौ सौसिलांनांगोन सासेबो सुबुं बिदाव जौ सावनो थांनो मोननाय नङा सोर माहाजोन बे नायनि मा खालामनो हायो बियो मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि न' लुना थायो जेरै थोरि औवाजों लुनाय न' दंफां आरो थिंजों लुनाय न' आरो इथा
बाला सिमेन्ट लहाजों लुनाय बेसेबा थाखोआरि न'आरि हाजोआरि आरो दै सेराव थानाय नुदोंना बिमा गथ'आ बेसे गोसो होनानै फरायगासिनो दं बे पापि माहाजोनासो जोंनि जिउखौ मा खालामनो सानखो बिफा जायगाखौ सोलायनायखौनो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं नङाब्ला गथ'नि जिउआ सिलिंखार जालांगोन जायगा सोलायनानै मालाय बहा थाहैनो रिजु आखायाव राङानो गरसेबो गैयाबा मा खालामनाया मोजां जागोनथाय सानबायसो आङो रमनि नोंजों आनाव फैदों नों मानो गाबदों रमनि सोरां जोंहानि आइ आफाया थैबाय बिसोर आंखौ नागारना लांबाय राजा रमनियाबो दिननिफ्राय जोंनावनो थासिगोन बाजै नोंसोर गासैबो ओंखाम जानानै उन्दुनानै थादो आं गामियाव एसे थांनानै फैनि रमनिखौबो जोंनावनो लाखिदोनि फंबाय सानै हयै खामानि माव आरो थाब फैनो नाजा जागोन दे आदा बाबु दिनैनिफ्राय नों जोंजोंनो थानो हासिगोन जोंनो नोंनि बिमा बिफा जासिगोन आइ नों उन्दुदो आं एसे बायजोआव थांनानै फैनि हरानो जाबाय माथो नोंलाय बहाथो थांनो गामियाव एसे खौरां लानानै फैनि गाबोननिफ्राय रावबो जौ सावनो थांनो मोनला बे माहाजोननि इन्डास्ट्रियावहाय नोंबो थांनो मोनला आइ माखौथो जाना आफा बेखौ आंनि सायाव हगारनानै होदो जांगिला ओ जांगिला औ र' नों उन्दुलाय दे बिबारि मा सानबाय दं नों गाबोननि खोथाखौनोथ' सानबाय दङ आं मा जामारगोन गाबोननि खोथाया जौ सावनो थांथ'ला जा जायो उननि बाथ्रासै नोंबो एसे बुंदो गामिनि आइजोफोरखौ दाहार ओइ दाहार उन्दुबाय नामा ए आदा मोनफैदों औ उन्दुबायमोन नामा फंबाय उन्दुआखैमोन आदा गाबोननि खोथाखौनो एसे सानबाय दंमोन एसे साहस खालामदो फंबाय नङाबा जोंजों लोगोसे इयुन जोलैया सिलिंखार जालांजोबगोन जौखौ सावनो थांथ'नांला नंगौ बिदि जौ लोङै लोङै जौ सावै सावै गाबोन सासे दिनै सासे थैलांबाय थायोब्ला गामिनि खुदियाफोरा मावरिया जालांजोबगोन दे थाथ'दो बिदिब्ला औ दे थाथ'दो बे रावबननि हेंथायै गसंथिनो मानसि थुब्रायदों बे मोनजारोङिनि फिसाया बेसे लाजिनांथाव गोसोब्ला समसान खालामजोबनो हाया नैबे रावबना आरो बेल' नङा माजों बिसोरलायनो दिनैनिफ्राय फोथाराव आबाद मावनो थांसिगोननो बेहाय जौ सावनो फैलानो बाप्रि बाप नंखाय बिखारिफोरनि गोसोआवबो एसेबां साहस गुबै साहस होग्रा मेसिनानो जाबाय बै सान राजा जोंफोरनि खैलायाव आखाइ होबाय नों सेंग्रा दिनैनिफ्राय जागायजेनबाय नोंनि बे गाज्रि थासारिया ऐ जायला बुं माहाजोन सुलु लाना फैलाय दे बाबामोन दे सानैबो मोजां मावथार जोंहा बावनो थास'बो गायगोन आलुबो गायगोन आरो मोजां बेफार खालामनानै थाखा बुरजा जमायनानै नोंसोरखौ लेखा गोरों खालामथारगोनलै बाबामोन नोंसोरल' मोजां फरायथार जों बोरै फरायनो बाबा जोंनि फोरोंगिरियानो गैलाबा नोंस्रा नोंथिमोना मास्टार बाबुखौ लायनो ओंखारफिनदों थाबैनो नोंसोर स्कुलाव थांनो मोनसिगोन खामानिखौल' मोजां मावथार दे बाबा दे नोंसोर दे ओइ रायजोफोर नोंसोर सोरबा बावदानि खोन्था लानानै मानो बुरदों नोंसोरलाय नोंसोरनो बेथन बारायनांगौ जों बारायगोन नङाना बे हाग्रा बंग्रायावलाय मा आबाद मोनो नोंसोरलाय हाग्रा बंग्रायावनोथ' गुबै हासारा थायो दालालि बाबु जों मालायनि आथिं सिङाव थानानै आरो सानबेसे रायजो जाबावनो दासिम जों गोबां सहायबोबाय
आरो बेसेबां सहायबावनांगौ मा बाथ्रा बुंदोंलाय नोङो माहाजोना नोंसोरखौ अननानै थैयो आरो माहाजोननि सायावनो बिदि बाथ्रा बुंदों नोंसोरो जोंखौ जुदि माहाजोना अनोब्ला दिनै जोंनि फिसाफोरखौ मानो फरायसालियाव थांनायखौ बादा होयो मानो जोंनि फिसाफोरखौ सोलोंथाइनि जानगाराव दोनो बाब रे बाब मानिनांगोन दे खिन्थु हिनजाव मानसियाबो खुगा खेवनो हानाय जाबाय फरायनानैलाय मा मोन्दों सोर साबैसे मा जानो हादों अब्ला नोंसोर गावबा गावनि फिसाफोरखौ मानो सहराव फरायनो दोनहरदों साननैनि उनाव जौ सावनो थांफिनाब्ला बेनि फिथाइखौ नोंसोर मोनगोन हले थांलै थां साबैसे मानसि बुथारनो नायगोन ना जोंबो दिनै जोबोद खुसि जानो हागौ नोंसोर नङामोनबा आं दिनै बे बुहुमाव थांनानै थानाय नङामोन मानो बिदि बुंदों लिना आरके आं आमाइनि नाम्बारखौ गोसोखांनो हाबाय आं आमाइजों थाहैनो हासिगोन नोंनि मबाइलखौ हरलाय आमाइ आमाइ औ आं लिना बुंदों औ आमाइ आं थांनानैनो दङ नोंसोर आंखौ लांफैदो आमाइ आंखौ लांफैदो मा नायगोमाबाय थाखो आं मिथिया लिना नाथाय आं नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांजानो गिदों जानो हागौ आं नोंखौ मोजां मोनबाय आंबो नोंनि मिसेस रमानिकान्त जानो थिरांथा लाखाबाय फाग्ला हा नंगौ औ लाभ इउ सो माच बेबी सोरां आं दिनैसो जिउआव सोरबा लोगो मोननाय बायदि मोनदों गोसोखौ मानोबा उदां उदां मोनदों बिदि मानो बुंदों नों सेनि बिमा बिफा थासेयावबो आं सासे मावरिया बायदिसो आइयाथ' जोबोर मोजां नाथाय आफानि माखासे गाज्रि बिजनेसनि थाखायनो आं न'निफ्राय गोजानाव थायो आफानि थाखायनो आंहा बे बुहुमाव सासेबो मोजां लोगो गैया होननानै बुंजायो आं नोंखौ जिउनि लोगोरि सायख'बाय नों आंखौ गारनानै दाथां सोरां नों आंखौ गारनानै दाथां बिदि दाफुं नों फालि बिदि दाफुं नों आंखौ बबेबा गोजानाव दैखारनानै लानानै थां आं आफानि गाज्रि बारहावानिफ्राय बेसेबा गोजानाव थानो लुबैबाय बुं सोरां नों आंखौ लांगोन ना मानो सिरि थागोन सोरां आं लांगोन दिनै आं लांगोन बे जोबथि खेबनि समाव खनसे हेफाजाब होबावदो आरो बेनिफ्राय नोंबो जायगाखौ सोलायदो नों सोर आदा नों मानो जोंनो सानफ्रोमबो फैसा होलांबाय थायो आंखौ गावनिनो बिदा साननानै लाबाबो आथिं हामनायनि उनाव नों हाजासे गोसो होनानै फराय आरो जिउआव सासे मोजां मानसि गिदिर जाहैयो जागोन आदा आंबो फरायसालियाव थांनो बेसेबा हांखुर जागोन दे बाबु आं थांथ'नोसै दे
बोरै दं आइ? आं मोजाङैनो दङ आइ। नोंखौसो नायनो लुबैसोदों। गावनि फिसाखौनो गावनि सेराव मोना जालांबाय। दागाबसै आइ। आं आफानि गाज्रि खामानिखौ थाबदा होनोनो न'निफ्राय गोजानाव दङ। बियो थारैनो गावनि फिसाखौ अनोब्ला जौनि बेफारखौ बन्द खालामगोन। नोंसा नोम्फानि गोसो सिङाव अननाय होननाय बेसाद गैया। बियो सासे रायखससो। बियो नोंनि सेराव माब्लाबाबो खर' गंलायनाय मानसि नङा। समखौ नेनोसै आइ। देहाखौ जोथोन ला। आं फनखौ दोनथ'नोसै। निमाहा होदो आइ। आं दिनै नोंसोरनि बारगा खामानि मावनो ओंखारबाय। थ'दो खामानियाव थांसै। सरि सोरां, आं दिनै थांनो हानाय नंला। नाथाय मानो? दिनै लिनानि बिमाया लिनाखौ लांनो फैगोन। आं बेखौ जायगासिम दोननानै फैनि। गाज्रि दा मोनसै सोरां। थोद फाग्ला माखौ गाज्रि मोननांगौ जाखो? दे थादो। सोरां, बेस्ट अफ लाक। बे आफाखौ गेसाव सानैखौ दिनै बा जारौ एफा गिदिर गिदिर थफ्लाया मा लाबोदों नोंलाय? बै खनाथिं फै फाग्ला सानो। नोंसोरनो माइब्रानि जौ रोसि लाबोदों आं। एसेबां खौरां लाथारो जोंखौ जारौ। लों सनाफोर। खुवा खुवा जोमै बिरबायदों माखौबा नागिरनानै फ्रि फ्रि अखा हादों हनै माखौबा हास्थायनानै
आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो खुवा खुवा जोमै बिरबायदों माखौबा नागिरनानै फ्रि अखा हादों हनै माखौबा हास्थायनानै आंनि गोरबोआव मोननो लुबैयो अननायनि फिथि खानायनि समायना बुहुमा नोंखौ लाना जावलांगोन लैथो बिखा सिंखाव सिंखाव बैथा जानानै आंबो हेफाजाब होगोन गावदां अखाफोर जाना खोमसिखौ सोरां होगोन आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो आंनि गोरबोआव मोननो लुबैयो अननायनि फिथि खानायनि सोराङाव जेबोला गोसोम जोमै साग्लोबो हां थोनो थोनो मोनो अब्ला नोंनि मिथिना दोनखानाय गलाब बिबारा लरहायनो नागिरो अब्ला दा बुंनाय दङ आं नोंजोंनो लैथोनि दैया राननाय नङा अराय आंनि गोरबोआव मोननो लुबैयो अननायनि फिथि खानायनि आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अननायनि सावगारि बोनो
गोसो थोफ्लानानै किडनेप खालामनानै लाबोदों मा मोन्थाय दङमोन नोंहा सोर होनाय नोंनो बे मोन्थायखौ बुं लिना माथो रावबो गैया बेवहायनो लिंहरदोंमोन आमाया आंखौ आमाय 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 Ailina. साला जाम्बा सेंग्रा मानसिफोरा थार खोथाखौनो बुंमारो गोसो थोलायनाया खाना होननानै सावनि खेला जों दा गेले गथ' बेफोरनि थाखाय जों PhD लाखाना फैनाय सैला बोराय खेलाखौ दानो जोब्बाय दा सान पिक्चार तो अभी बहुत बाकी नों दा बबे जायगायाव दं बेखौनो हमदांनो हायाखै नोङो आरके सुन्दर सुन्दर भाषण होयो माथो नोंलाय बे जायगाया दावधाराला बार बागानसो जेराव आं सानफ्रोमबो खियो हासु नोंसोरनि मुङाव बुलेट रेडि खालामखाबाय आं माब्ला जानो बेखौल' रेडि थादो आरके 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 नों फट'खौ दारान आं थांगासिनो
आरके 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 बेफोर मारै जाखो आरके सोर आं लिने जायलामनि फिसाजो मा नों आंखौ निमाहा होदो सोर आं नङा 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 नों बिदा बुं आरके आरके बिदा बुं आरके ओइ आरके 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 सिखार आरके सिखार आरके आरके सिखार आरके आरके बिसोर बादि भिखारिनि थाखाय नोंनि बेसेन गोसा मोदैखौ मानो बोहैगारहोदों नों जेनि? नों आंजों दा सावराय। नों बायदि लोगोनि आंहा गोनांथि गैया। ओंखारलां नोङो। जेनै मा बुंदों नों बेखौ? बिसोरनोथ' जोंनि खामानिखौ सामलायग्राया। छी मुजुगारो आं नोंसोरनि फालांगिखौ। नोंसोरनि जिउ जारिमिनखौ मिथिनानै नोंसोरनि मोखां महर नायनो मुगैबाय आङो। गोथौ हाखराव गोलैनो बांद्राय गोबाव सम नांला नोंसोरनोबो। जेसेखि बुङाथों मानो नोंसोरबो मानसिसो, रावबो इसोर नङा। एसे बांद्रायबाय नोंसोरो। आदैया थारैनो दलिनाव साइन होमारदोंमोन नामा? औ आं होदोंमोन। इस बिसोर थारैनो एफआइआर होयोब्ला मुस्किल जासिगोन माथो आदै। जिंगासि नाङा, दलिलखौ लाबोफिननायनि आंनाव आरोबाव राहा दङ। माबायदि लामा आदै? बेफोरखौ सम सफैब्लासो मिथिसिगोन नोंसोरो। हेलौ बहा दं नों? मेडिकेलाव दं। राजुनि आथिं अपारेसन खालामहांदों। आंनो नोंनि हेफाजाब नांगौ। गाबोन दैमा सेराव
मोजाङै सावरायनोसै जागोन दे मा सानराजा जोबोर दुखु मोनदों नङासै दुखु नङा दोहो दोहो अर खामग्लिदों जाय अरा नोंखौ खामग्लिनो बांद्राय सम नांला माहाजोन नों दोहो दोहो अरखौ खेबसेयैनो दै लुनानै थोस गोमोरगोन आं मिनिनो माहाजोन जेसेबां हायो मिनिनानै लाखा मानोना नोंनि गाबनायनि समा सफैबाय ओइ बादो दलिना गोख्रै रिटार्न खालामफिन नङाब्ला दलिन माने एग्रिमेन्ट लेटार नोंबो सिरि सिरि गिखोमानासो दं माथो आरोबाव गोमोथाव मोनसे खोथा खोनासंबावदों नोंनि नोंदा नोमबाजैया आंनि जौ संग्रा न'आव माहाजोन नोंनि फिसाजोनि खुद्रि खुद्रि बुंनायावसो जों बे एग्रिमेन्टखौ लानो राजि जादोंमोन नाथाय आरो नोंनि फाव फान्दायनायाव जे गाब्रगोन बेखौ सिमाङावबो दासान बे खेबाव राबना सैथो खोथा बुंदों नोंनि नोंदा नोमबाजैया थायाखै जोबथि सारियाव जोबना दोननाय बायदिसो दोनदों आं ओइ सैमा माहाजोन जुदि आंनि बिमा बिफाया थारैनो थांनानै दङब्ला नोंनि सोलेरनि सायाव एसेब्लाबो अनसायगोन नङाब्ला आं फै फालतु गथ' गाबोन दुलिना लाना फै नोंनि नोंमानो फाखौ नायनो लुबैदोंब्ला हेल' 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 नैबेखौला मा बियो बेयो दलिन लेटार राबन माहाजोना गावनि बेफारखौ बन्द खालामगोन होननानै बेवहाय लिरनाय दं बेजों आं मा खालामनांगौ नों बेखौ पुलिस थानायाव है आरो माहाजोननि नामाव एफआइआर हो जागोन दे सार राबन माहाजोना ओनसोलाव गोबां गाज्रि थासारि सोमजिहोगासिनो दं बियो नैबे दलिलावनो गावनो साइन होदों जौनि बेफार फालांगिखौ बन्द खालामगोन होनना नाथाय बियो बन्दखौनो खालामाखै बांसिनसो खालामगासिनो दं सार प्लिज आंनो नोंथांनि हेफाजाब नांगौ जागोन आं हानायमानि हेफाजाब खालामगोन साबायखर सार गोलावलाय बिसोरना जोंनि बे खान्दा खान्दालाय मा बाथ्रा मोनो मायो गावग्रायाब्रा बिसोरनि सिलाया लाब गैया बेफोरबायदि बिगोमाजों खामानि मावनानै फालतुसो दिन बारलांबाय थाफ्ला थाफ्ला बुजानानै गोज्जा जालांजोब्बाय मोनसे इउनिफर्मजों दिन बारहोबाय ग्रुप सोलायनांगौ कृष्ण मा कृष्ण महादेबनि मुंला महादेब मोखांदो मोखांना हेबलायबाय थानानै टाइम पास खालामनानै जेबो मुलाम्फा गैया हरदो दलिना गिबियावनो आदा बाजै बिनि उनावसो दलिन मा एसे आदुआ जाखो नोंसोरलाय नोंसोरनि आदा बाजैया मालाबानो थैनानै हांगार जालांबाय हिंसानिबो सिमा दं नोंसोर सिमा बारबाय सिमा बारनोलाय सोर प्राइम मिनिस्टारनि पारमिसन नांगौ हा जोबथि खेबनि थाखाय जोंबो दं आदा बाजैया थांनानै दंना गैया आरे बुरबक एसे गादानानै बुथारनायखौ बावबाय नोङो
Linai! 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 Oi! दालालि नोंसोर जोंखौ मा खालामनो नागिरदों? मा खालामनो नागिरदों? मा खालामनो नागिरदों? ओइ मा नायबाय थाखो? बै सानैनि मोखाङाव एसिड सारना हो। मा खालामनो नागिरदों नोंसोरो? बिदि खालामनाङा, बिदि दाखालाम। बिदि खालामनाङा, हा? बेनि उनाव बे सानै बिसि फिसायनि मोखां महरखौ सिनाय मोनै खालामनानै बिसोरनि गाननाय जोमनायखौ सोरां आदानि बिमा बिफानिजों सोलाय सोल' खालामना बिसोरखौ सिथारनानै खाथिनि गय बारियाव गारनानै दोनो आरो सोरां आदानि बिमा बिफाखौ जौ सावग्रा न'आव सोमनानै दोनो। आदा बाजै फंबाय बिबोनां आंनि फिसाया Hai apa दानो बहा गोरोबलायनो मोनो? Lebih salah, harga aku dengan mana? Mana betul kau? Kau mana? Mana betul kau? Kau mana? Hei, apa belan kau?
नों गावखौनो गाव दालांदो गासै बेफोरखौनो बन्द' खालामगोन आं आदै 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 मा खालामनो सानखो नों आदै मा खालामनो सानखो नों आदै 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 नोंथांमोना सानदों जानांगौ बे सल'मायाव आंनि रला मा औ बे सल'मायाव आंहाबो बिबान दं बै मानब सिखावनि आथिं खरा बिखुङा आंनोमोन बै सानखालि सोरां आदाया बुंनाय रावखौ आं दाबो बावनो हायाखै आंखौ गावनिनो बिदा साननानै ला बाबु आथिं हामनायनि उनाव नों हाजासे गोसो होनानै फराय आरो जिउआव सासे मोजां मानसि गिदिर जाहै जागोन आदा आंबो फरायसालियाव थांनो बेसेबा हांखुर आरो बे रावानो आंखौ दिनै सासे गेदेर लिरगिरि खालामबाय सोरां आदा आरो बाजै आदा मानब अन्नानै बेहाय फै